बाथारबायसोलां फरायनो दोखो दोखोनो मामिनावसो थगायना मबाइल बिहरसां। ओइ मामि बे मबाइला लाबोलाय एसे साइन्सनि नटस लिरख'ना आं। लाबोदोलै मामि। लेखा फरायनायाव मानो मबाइल नांलायगौ जाखो? नङा जोबै आंहालाय साइन्सनि नटस लिरख'नो नागिरदों दा। इसेबां थाखा गारनानै लेखा फोरोंबाय बेबायदि मबाइलाव नायनानै नटस लिरख'नांगौबालाय मानो स्कुलाव थांबावनांगौ जाखो? मास्टारानो मबाइलाव नायना लिरनो थिनखायोबा। ए होनबालाय स्कुलाव ओरैनोसो थाङोना नोंसोरो? बिदिबालाय मबाइलाव नायनानै लिरबाय थाबानो जायोना, मानोथो स्कुलाव थांबावो? बाबायालाय बोरैथो दाबो फैया? औ खोबनो नोंनि नोमफा एक्टरा दानो फैग्रा। बिसि फिसाखौनो खेबसेबो बाहेरायाव बेरायनो लांफेरबाया बियो गावजों। आरो नटसआ थाब लिरख'ना थाब हरफिनखा, आंहा आर्जेन्ट खामानि दङ, सासे लोगोजों रायलायथारनांगौ। लिरख'ना आङो गावस्राबा ओंखाम ओंख्रि संनाय सिन्थाय मबाइल नायो। आंहा मालाय नायनो मोना नामाब्रा। खानजंफोरखौ बहा दोनोब्रा बिसोरलाय? ओइ पुर्निमा, आंहा दिनै एसे गोबाव जाबोगोनलै, बाबुआ खेल लायाबा। ओमफ्राय नोंहा फैसा होलांनांला आरो आंनो एसे। नै मैया हरनायालाय? मैयानिया जायो नामा? मैया जोब्बाय। बिबार ब्रेन्डनि दख'ना बायनांगौ आंहा, एसेल'जों जाया। 9,000सो हरखा। थै दख'ना गांसेखौ खेबसेयावनो गाना हर आंलाय। मासिबां दख'ना गोदान बायो फालाय? दे दा हरगोन आं फनपेजोंहाय। बाहेराव थांबाय थाग्रा मानसियानो मालायफोरनि गाननाय जोमनायखौ नुवा नामा बिहा? माबायदि गानो माबायदि जोमो? आरो बेरायनोथ' गावजों खेबसेबो लांफाखाया, बहा थाङोथाय? मा बेरायलाबायनोब्रा, फिसालानि फरिखा जोबदों र', फिसालानि फरिखा जोब्बा बेरायहैगोन। ओमफ्राय नै आंहा दिनै एसे गोबाव जाबोगोन, फिसाला एसे खेल लायाबा। थादो। दे मालाय दा थथ'आनो लाबोखागोन ना। मामि बाय। औ दे औ, ओंखामा संनानै दोनखाबाय आङो, दा जाफैदो। औ दे मामि। लोगोफोरजों थांनायनि खोथा बेबा बेसे गोबाव जाबोयो। है मा हिन्जाव बायदि ओंखारखौनो हालायलायब्रा नोंलाय? है फिसालाखौ दोनलांगोन आं स्कुलाव। है मा फिसालाखौ दोनलांलायनांगौ जाखो? आंनाथ' दोनलांनाङा, सासे हारसा गथ' दंखायो, बेनोसो टट'जों हरफाबाय थायो आङो। है एसे उसुबिदा मोनोलां, बिमा बिफा दोनलांनाय बायदि जाया। है मा उसुबिदा जालाबायनोब्रा, बेबायदि स्कुलाव उन्दै लांनांगौ लाबोनांगौ थाबाथाय सान्थि जायालै बेरायनायाव। आंथ' दा बिन्दास बेरायनो हायो, फैदो थांसै। र' दे बाबु, जों जाग्राखौ लायनि आं, जोबलायबायना। दे थाब लायदो, आंनाव दहाय लोगोफोरा जाना होजोबगोनलै। आंबो मोनथिलाफा। साला जाबाय गथ'आ, सेस खालामजोबगोन आं बे बर' जाथिखौ, बरबाद खालामना होजोबगोन आं। गला बियो आंजों। जोंना ट'ट ड्राइभारा हारसाबाबो आंखौ जा अनोलै, गाव जेखौ जायो बेखौनो होजोबथारो। नोंहा मोननै जादो। आरो बे लगायग्रायालाय? आइया बावदोंसो। ओरैनोबा बे नङाबा थावथारा। थांदोलै नोंहा। औ दे, ओमफ्राय नै मोजाङै लाखुमानानै जाखालै, नङाबा जारला जागोन। औ जागोन दे। दे। मामि, ओइ मामि। गैयालाय दा, रावबो दाबो फैया।
गारि थाबाबो लांफैयाब्रा थथ' हमबाय नै थथ'आबो लांफैयाखिसै आंहासो खस्थ' थाबायनांबाय मा खालामनानै जाबावनांगौ दे बे गथ' सासेखौ प्राइभेट स्कुलाव हाबलायलायनायाखि फेल जायो माबायदि फरायफालाय गुदखा जालायलायनानै लेखा फरायनाय मानसिया पास जायो नामा लावखार दोनहैनांसिगौ बेखौ लावखार थाइजोंसो बियो बाथोनाव दोनलांनांसिगौ बेखौ रिजार्भआव मोसौ खुथियाव बदमाइस गारमासिनि मालायफ्रा मोजां पास जालांजोब्बाय खुनुरुखुम 3rd डिभिजन पास जाबाबो अरजालामोनलाय माबायदि मेलेमजों लेखा फरायो नोंलाय गैलालै मा जाबावनांगौ बेजोंलाय जेबो जाला दानो बेबायदि जाखानानै मा जाबावनांगौ एसे मोजां टट' भारा लालायनानै थांलाय फैलाय खालामनाय सुबिदा खालामना होबाय थाखा गारलायनानै मा जाबावनांगौ बेजोंलाय दालाय गोसोखौनो होथ्राबालाय मामि आरो बाबा नोंसोर आंनावल' दाय मोनथारदोंना फरायनायाव नोंसोर आंखौ मालाबा खेलेफेरदों आं माबायदि फरायो माथो स्कुलनिफ्राय फैबाबो न'आवनो नुफैबावासो नोंसोरखौ गावसिनि ओरैबा ओरै बेरायनायावल' थाल मालायफोरना मालाय बिमा बिफायानो लायो दोनलाङो टिउसनबो लानानै होयो नोंसिनालाय मा न'आव गारि थाखाबाबो मालायनि टट'खौसो हमनानै हरो आरो नोंसोरथ' गार्जेन मिटिङावनो खनसेबो थांफेरबावासो दे जाबाय दे बाबा दे गोरोन्थिया जोंनिनो जाबाय आरो एबारनिफ्राय जों बेबायदि खालामथारला आरो एबारनिफ्राय बाबा नोंबो मोजाङै गोसो होनानै फरायदो जोंबो बेबायदि जाला एबार जोङो नोंखौ नोमा नङाबा आं जोंनि न'नि गारिजों नोंखौ दोनलांसिगोन स्कुलाव लायसिगोन टिउसनबो लानानै होसिगोन बुजिबाय दा औ बाबा आरो बे आं आगोलाव नोंनि सिपियाव मोननाय बेसादा बेफोरखौ जानो नाङा दे बेफोर गाज्रि बेसादसो बिदिखौ जानो नाङा दिनैनिफ्राय नोङो गोसो होनानै फरायदे बाबा दे जोंबो जेरावबो थांला नोंखौनो दोनलांलाय दोनबाय खालामसै दे बाबा दे जागोन दे मामि आरो बाबा नोंसोरबो बेरायनायखौ खम खालामनांसिगोन आंबो गाज्रि बेसाद जानाय आरो मबाइल नायनाय गेम गेलेनायखौ गारनोसै मोजाङै लेखा फरायनोसै दे जागोन दे बाबा दे बाबा दे